लोगोफोर नैबे जाहैबाय गरायसर कलेजनि मेन गेट जोबोद मोजां जादों गेटआ गुड मर्निं लोगोफोर आङो गोबां एक्सारसाइज खालामबाय दायो थाबायगासिनो दङ नै गरायसर कलेज जों आगोल फरायदोंमोन बेयावहायनो नै गरायसर कलेजाव डिग्री आरो हायार सेकेन्डारि मोननैखौ फरायदोंमोन आङो दायो गोबां चेन्ज जाबाय नै गरायसर कलेजा गेटखौबो नै बिराद मोजां बानायबाय बक्स टाइपनि आरो नै हाबलांग्रा लामाया बाथौ फुजाया नै हबे एखिनियावनो जायोमोन मेंजोब्बाय आं जेब्ला फरायबाय थादोंमोन अब्ला नैबे बिल्डिंआ गैयामोन गोदानै लुफुंबाय बेखौ आरो नैबे जाहैबाय केन्टिनमोन एसे स्टेन्डार्ड जाबाय दिनैसो खाथिजों थाबायफैबाय आङो बहुद गोबावनि उनाव हरैबानिया गासैबो न' जाजोब्बाय नैबे लामायाबो आगोलनि समाव गोबां गाज्रिथारमोन दायो फैयै फैयै बेबो सिसि ब्लक जाबाय जोबोद माने मोजां जाबाय बिथिंजाय थाङोब्ला नैबे कारेन्ट स्टक खालामग्राखौ मोनहैनाय जायो जोबोद मोजां जाबाय आपडेट जाबाय बेयावहायनो स्टक खालामनानै नैबे एरियायावहाय माने कारेन्टखौ साप्लाय खालामनाय जायो गोबां खारबाय आङो खारखांनायनि उनाव दायो आङो मोननैसो एक्सारसाइसखौ खालामनाय जादों नै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो माबायदि एक्सारसाइस खालामदों आंनिया जास्ट उदैया एसे सेमबानो जाबाय एक्सारसाइसखौ आं बांद्राय खालामखाया एसे मिडियामनि खालामो आङो Ay, ay.